खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय नै दायो जोङो हाबा जानो थांनो नागिरदों आदानि आरोना जोंनि आदा जायो जों आदा जायो। ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोङो आंनि बोराय ओमफ्राय आगै आं थांनो ओंखारदों आरोना। वाव नानि दख'नाखौ जि कालारिं नुदों नायलाय आंना दहायनो जादों आंनासो गुफुर जायाखै नोंना बिदानि हाबा जाहैनोसै र' लानो हागोन र' दिलाया आंनि बायदि दिलाया फिनखौ गंसे बानो जागोन दे ना ओरै लागोन नोङो बोरै लागोन ओरै फारसेल' ओरै ला दाथ' मोजां नुगोन बोरै जाखो बिदिनो बिदिहाय हर फिना हर दाबो फैखिनियाव Makeup. बांसिन हाबलांदोंमोन स' र' समान लाखादो इखौ खोमायाव खनांगौ मा आं माबा थाखानायखौ एकदम गाननो बायो नुनाय बेबो गेदेरद्राय समायनाय नङा गानाखैनो आं दाबो नैखौ गानगौमोन आङो ओमफ्राय माबायानो गैला सिलायानो गैला गाननोबा गान मोजां नङा समायनांगोनथ' नों होफैनाया नै नानिया होफैनाया माबायालाय गानगोन आं फुना गानफेराखै बेखौनो लानोसै आं फालिखौ बेखौनो लाबाय लानो इखौ बेलेग ला ओइ नैखौ ला नैखौ लिपस्टिक मा नायनायनि नुवाखै खथ' साफा नुदों ना खथ' मोजां नुदों माबा लेथ्रा नुदों खोमानो इखौ लायो नामा नैखौ ला इखौनो लाबाय मोनसेयानो इखौ ला इखौ नायग्रोनि दे बुखानाय बोराय मडेल हे बाबा बोराय मडेल ना 손들그 어그런 거리 큰 거기야 मोजां कुर्ता गानलायनानै बेखौनो लादों बेखौनो लागोन ला होमबा हाला हरांनि फालिखौ माला थांबावगोन 10टायानो जाबाय जाबाय आंना हाबा जानो थांनायानो इनो जाबाय फोनलायनो हायो मा फोननोबो फोनाङा इखौ निका लाफादो 뭐야 너 नुवाखै नुनाया नोंखौ ओरैनो मोजां 개인적으로 나오는 थ' थांसै थ' गोजांनायखायनोथ' बिदि लादों आङो सुइटारखौबो गाननि र' ना इखौ ला ओमफ्राय आंनि मबाइला 너그 बेगाव सोनाय बेग लानो होमबा बेग नङा नानि प्लास्टिक ला प्लास्टिक 아이라이너 फोनना आइलाइनार नांगौ 제가 좀 걸리지 말래나? tuh deh ओमफ्राय मा होनो आंना मबाइला एसे बारा साइज दङ खोमा hai थ' नानिया मा लानो होदोंमोन मा लाखानो नागिरदोंमोन प्लास्टिक ला दंखायो आइलाइनार प्लास्टिक ला गांसेनो इखौनो लानो नोंखौना लाजोबगासिनो देलायबाथाय खोमा 게 찬데 헤이 नुवाखै खोमानि सनाखौ लेथ्रा नुदों होननानै खुथुमनाय नायनाय लानथ'थ' मोजांसो नुगोन नोंखौ गानबाथाय मोजां नुदोंथ' नैजों मिलायनाय नैजों फुरा मिलायनाय 간다고 기대 찬데 뭐가 समायदो नों बिदि मोनना लादो खिन्थु नुनायाव जोंसो नुदोना समायदोना नों समायाखै बायदि मोनना लादो सबबो बिदि मोनना लायो आंबो मोनना लायो आरो बिदिनो थ' आंहाबो खोमानि सना बायलांनांगौ जरासे लानथ'थ'थार betul final lah mas हरांनो फैसा होलांखा होनबा नोङो
दा 500 लादोंमोन ना नोंनि आंनिफ्राय गिबाबो लानो फैसा इखौनो मानो होथ' एबारसिम नाङा एबारसिम लाया आङो फैसाखौ दा आग्लायनायखौ मा दङ होमबालाय ओमफ्राय आं नोंनो हैगोन ना आग्लायनायखौ हर होमबा इयो 100 इखौ लानो 100 हर थिना हरजोबदो थांसै ना थांसै जों दायो खनसे नायनो Enggak. थ' थांसै दा ना है आं माबा आइलाइनार फोननानै मेगनाव फुफ्लांबाय थानो नागिरो हाबानि गिफ्ट लांनो फैदो नै जोंहा आगैजों आंजों नों मानसियानो गुफुरखा फुरलिलि नङा मा नुनो दे दाबो जाला नै जोंहा हाबायानो होलायलांसिगोन खोमा दालागै ना ओमफ्राय बे नोंथांमोना ससे नुनायाथ' मैयानिसोमोन नालाय भिडिअआ हाबाया मैयानोमोन आदानि हाबामोन ओमफ्रायो आं न'निफ्राय पुरा आरामसे ब्लग बानायनो थांबाय आरोना थांनानै ओमफ्रायो हाबा मोनहैनानै ओमफ्राय बानायनायानो जायासै ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ देखायासै होननानै आङो नोंथांमोननो बे भिडिअनि जोबनायाव आदानि आरो बाजै गोदाननि फट'खौ होना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय हाबानि फुल ब्लगखौथ' आं लाबोनो हायासै ओमफ्राय आं बे भिडिअखौ बानायथारनाय जाबाय नालाय ओमफ्राय नोंथांमोननो होनाय जाबाय आरो ससेबाबो जोङो जि बरियानो आगै आं बोराय थांबाय आरो एसे लेट जालांदों जोङो हाबाखौ होहांबायमोनानो आरोना जों थांबाथाय एसे लेजि टाइपनि गोजाना मानसिफोरा जोंनि आगैयाबो जोंहानावसो माने देलायफैबाय नालाय ओमफ्राय बेखौ नेनायावबो एसे गोबाव जाबाय ओमफ्राय आंनाथ' ओंखारखांखानायानो आरोना अबावबा थांनो होनबाथाय एकदम आथुर जाखायो ओमफ्राय आगैमोनखौ नेबाय एसे बेयावबो गोबाव जाबाय ओमफ्राय उनाव बानायासै आरोना आरो खायसे मानसिया भिडिअआव फैनो नागिरो खायसेया फैनो नागिरा इदिबो थायो नालाय ओमफ्राय आरो बुहुद मानसिफोरबो दंमोन नालाय ओमफ्राय एसे बांद्राय एक्सपिरियेन्सबो गैया नालाय केमेरा इदि लाबाय थानायनि ओमफ्राय बोरैबा एसे लाजिनायबो मोनोना ओमफ्राय आरो बिदि केमेरा हमना होग्रा मानसिबो गैया जाहैबाय नालाय आगैयाबो आरो सिख्ला मानसिना बेसे बिदि लाबाय थानो ओमफ्राय आगैखौबो थिनासै आङो ओमफ्राय आंबो लायासै आरो आंनि बोरायाबो एसे बिजियाव थाबायना हाबायावनो एसे बेस्थ'आव थाबाय बिनिखायनो लानाय जायासै आरोना नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बे ससे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय माब्लाबा मोजाङै देखायसिगोन आङो नोंथांमोननो ओमफ्राय बेखिनियानो मैयानोमोन आरोना हाबाया ओमफ्राय दिनैहायथ' नै शुक्रबार मैया बिस्तिबारावमोन मैया बिस्तिबार खै तारिखमोनथाय मैया 3 तारिख ना बेसेमोन 3 तारिखमोन खोमा 3 तारिखमोन दिनै 4 तारिख ओमफ्राय मैया थांबाय आरो हाबाया स' बेखिनियानो दिनैनि माने मैयानिबो जाहैबाय दा फुङावसो आं बानायबाय नालाय बे ससेखौ स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो जोबजासिम नायनायनि थाखाय नाङा फाङा ससे भिडिअखौ ओरैनो बानायज्रांनायसो जाबाय नालाय फुल खिथिनोबो हायासै नोंथांमोननो स' मोजाङै लाबोनो ट्राइ खालामनोसै उनावहाय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बाय बाय